তুমি কৰিছা, তাৰ বাবে আহিছা নাই চাব লাগিব। ইতিমধ্যে আৰক্ষীৰ উচ্চ পদস্থ বিষয়া আহিছে, যোনে লিড কৰিছে। চুমি ক'ত আছিলে? দেখিছে আপুনি, কোনো ধৰণে মুখ খোলা নাই, কোনো ধৰণে তেওঁলোকে মুখ খুলিব বিচৰা নাই এই মুহূৰ্তত। गासैखौबो गोदान मोनसे आपडेटआव बरायना थाबाय लोगोफोर। अनलाइन गेम ट्रेन्डिं एप्सनि मुङाव गोबां सुबुंफोरनिफ्राय रां जाख्ल'नाय सुमि बर'आ आरो माइनाव ब्रह्मआ गोबाव समनिफ्राय खारखोमा दंमोन, दा बहा दंमोन आरो माबायदि हमजाखो, नोंथांमोननि गेजेराव आं आपडेटखौ लाफैगासिनो दङ। दा माइनाव ब्रह्मआ दिल्लीयाव खारखोमा दंमोन लोगोफोर। दा दिल्लीनिफ्राय बियो गुवाहाटीनि बरजार लक'प्रिय फारसे फैबाय थादोंमोन। बेयावनो बेखौ बाक्सा पुलिसा हमनानै मोनबाय दाखालि बुधबाराव। दा बेखौ एरेस्ट खालामनाय जाबाय लोगोफोर। दा थिग बेबायदिनो सुमि बर'आबो डिब्रुगड़आव गावनो गाव सारेन्डार जाबाय, बिसि फिसाय सानैबो। दा भिडिअनि गेजेरजों बुंखादोंमोन सुमि बर'आबो गिनानै माने सारेन्डार जागोन होननानै ना। दा थिग बेबायदिनो बेबो सारेन्डार जाबाय आरो माइनाव ब्रह्मखौबो गुवाहाटीनि बरजार लक'प्रियाव दा खानाय जाबाय, एरेस्ट खालामनाय जाबाय आरोना। दा बिसोरसो मिथिगौ बेसेबां सुबुंफ्रा थगायनानै बेसेबां रां जाख्ल'दोंमोन। दा नै बेसेबां हालाय हाफाय बेसेबां रां जाख्ल'दोंमोन, नै नायग्रोसं भिडिअखौ एसे मा मा। পইচা লৈছিল নাই মাইনাও স্বৰ্গীয়াৰীয়ে? মোৰ 2,60,000। 2 লাখ আছিল, 100 কোটিৰ মানে কাষে পাশে আছে আৰু মানে আছে, ট্ৰেক্টৰ আছে, মাটি আছে, বিল্ডিং আছে, অট্টালিকা আছে। दा दहायनि भिडिअखौ बहुदानो नुखादोंमोन, थेवबो आङो ओरैनो ससे दिन्थिफिनदों आरोना लोगोफोर। दा बेसेबां फोथायनानै गावनि खस्थ' खालामनाय फैसा एबा रांखौ बिसोरो इनभेस्ट खालामनानै बेसेबांखिनि होदोंमोन, नाथाय बेखिनि फैसाखौ बियो थगायनानै माने खारखोमानो नाजादोंमोन एबा जाख्ल'नो नाजादोंमोन आरोना। खारखोमानानैबो दंमोन माइनाव ब्रह्मआ। दा खारखोमानालाय बेसे खारगोन, नङा होमबा? दायखौ जेला मावबाय एबा आयेननि बेरेखा खामानि मावबाय जेला आयेनाथ' राहा लाखागोन, नङा होमबा लोगोफोर? दा बेसेबांखिनि गिदिर पाप मावनाय बायदि जायो आरोना लोगोफोर। मालायनि रांखौ ओरैनो सायाव मोननो हास्थायनाया एबा ओरैनो माने थगायना जानो साननाया। इसोर दङ, इसोरा दा नायफिनबाय, नङा होमबा? जाय पाप खामानि मावो बेथ' मालाबाबो उदार जाखाया, नङा होमबा? सानसेब्लाबो बियो खैफोदाव गोलैफिनखागोन। दा बियो गुबुननि रांखौ थगायनानै गोबां जाख्ल'दोंमोन एबा माने आरजिदोंमोन आरोना। दा बियो गोबां खनि बायदि जाना थाहैबाय, गावनि गाव खनिखौ बोना लानाय बायदि जाहैबाय आरोना। दा मा मोनखो, नङा होमबा? गोबां लाख लाख रां आरजिनायनि गेजेरावबो दा बियो माखिनि मा खारखोमानो हाखो बा बहा थांखो, बहा थांनो हाखो? दा बियो माथो दा थाङै थाङै हमजाबायसो। बेखायनो जोङो सोरनिबाफ्राय अहंखार मावनाय एबा सोरनिबा अहंखारजों रां आरजिनाय, थगायनानै जानाय, बेफोरनिफ्राय जों जानगाराव थानांगौ। दिनै माइनाव ब्रह्मआबो गोबां अखानि दै हानजानाय बायदि गोबां लाख लाख रां माने थगायनानै रां आरजिदोंमोन, नङा होमबा? दा बेखिनि दै, बेखिनि अखानि दैया मा जाखो बिनिया? माथो रानलांफिनजोब्बायसो, माथो बे अखानि दैया गोलैनानै गोमालांजोब्बायसो। थिग बेबायदि आरोना। गोबां नोङो थगायनानै सोरनिबाफ्राय जाख्ल'नाय बायदिसिना अहंखार मावनो सानोब्ला बेयो अराय समनि थाखाय नङा। बेखायनो जोङो जेब्लायबो सैथोजोंसो आगान सुरलांनांगौ। बे बुहुमाव रावबो अहंखारै गोजोनै मोनजालांनो हाया। जि मोनजायो नों सैथोजोंसो सोलिलांनो हायो आरो नोङो जेब्लायबो साक्सेस जानो हायो। नोङो दिनै थाइसे नोंनियाव दिनै लाख थाखा गैया जानो हागौ। नोङो जुदि खस्थ' खालामनानै, गावनो खस्थ' खालामनानै माबा मोनसे थाइसे थाइनै आरजिनानै जुदि जिउ खुंनो हायोबा नोंनि जिउआ अरायबो गोजोन जागोन आरो नोंखौ इसोरा अरायबो नायफिनहरगोन। नोंनि जिउआ मालाबाबो खैफोदनि लामायाव फैनाय नङा। जेब्लायबो नोङो माने जौगानाय लामाजोंसो आगान सुरलांनो हागोन। बेखायनो अहंखारनिफ्राय जों जानगाराव थानो नांगोन होननानै आं सानो आरोना लोगो। बेनिखायनो जोङो लब, पाप, अहंखार बेफोरनिफ्राय अरायबो जानगाराव थानांगौ आरो जोङो अरायबो माने पापखौ गिनो नाजानांगौ। मानसिया सोरनिबा पाप मावनो थांबा जों माबा मोनसे खहा जागोन नामा एबा माबाफोर हानि जागोन नामा, आंहा इयुनाव माबाफोर खैफोद गोलैगोन नामा, इसोरा आंखौ माबाफोर खालामगोन नामा, बेफोरनिफ्राय जों अरायबो सुबुं माहारिया साननो सोलोंनांगौ आरोना। जाय बेफोरखौ साना, अहंखारखौ गिया, बेखौ एसेबो साननाय फैया, बियो सानसेब्लाबो माने बियो अलखदाव गोग्लैखागोन। इसोरा सानसेब्लाबो बेखौ माबा मोनसे जदाव खोलैगोनसो खोलैगोन। बेखायनो सैथोजोंसो आगान सुरनांगौ होननानै आं सानो लोगोफोर। दा थिग बेबायदिनो नै बिसोरबो गोबां सुबुंफोरनिफ्राय थगाय थसि खालामनानै अहंखारै रां आरजिदोंमोन, गोरलैयैनो रां आरजिदोंमोन, नङा होमब्ला? मोनबो मावा दाङा, मोनबो खस्थ' खालामालासिनो गुबुननि खस्थ'नि फिथाइखौ बिसोरो खानानै खावनो नाजादोंमोन। बे खावनो नाजानायाव दा बिसोरो माबायदि अलखदाव गोग्लैखो। दा बिसोर एसेबाल' साननाय फैबाय नङा होमब्ला, मानोबासो मावनाय बे खामानिखौ, मानोबासो अहंखार पाप मावनाय। दा गोबां हाजार हाजार मानसिनि बिसोरो रांखौ थगायना जादोंमोन नङा होमबा। दा बे रां थगायना जानायावथ' गोबां सुबुङा माने दुखु मोन्दों, खस्थ' मोन्दों, एबा सबबोथ' माने बे फैसाखौ माने ओरैनो मोनाखै नङा होमबा। सोरबाफोरबा गोबां खस्थ' खालामनानैसो बेखिनि रांखौ आरजिनानै दोनदोंमोन। बे दोननाय रांखौ बिसोरबो माबा मोनसे मोनगोन होननानै बिसोरनियाव फोथायनानै इनभेस्ट खालामदोंमोन नङा होमबा लोगोफोर। इनभेस्ट खालामनायनि गेजेराव दा बिसोरो बिसोरनि रांखौ माने हरफिनदिया एबा थगायनानै माने लादोंमोनसो आरोना थगायनानै। दा बेबायदिनो अहंखारैजों रां आरजिनो साननाङा लोगोफोर, जेब्लायबो सैथो लामाजोंसो दावगालांनो नाजानांगौ, अब्लानो इसोरा नोंजों अरायबो दङ होननानै जों साननो हायो आरोना। दा लोगोफोर बेनो जोङो अरायबो सैथोजों आगान सुरनांगौ होननानै आं सानो। दा भिडिअ बेखिनियानो लोगोफोर, नेक्स्ट माबाफोर आपडेट लाबोनो नाजागोन आङो। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर। गोजोन्थों।